Hello everyone, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो अखा हाबाय थादों आरोना एकदमबारे गुसुथार बारा बोथोरा। ओमफ्राय दायो आङो न'आव मामाया थिननायखाय फैबाय आरोना इथिं लामाथिं दसे फैबाय आङो गुन्दै लायनो थिनहरदों आरोना मामाया। ओमफ्राय दा आङो बेखायनो फैबाय लावख्रिबारियाव गुन्दै लायनो थांनो ओंखारदों आरोना। नै जेसिबिया डेन्जार गोदोर माथो। आं बेखौ ओरै अभारटेक खालामनि र'। अरे तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई। दा खालामबावबायसो नैबेयाव। ओमफ्राय माने अमाहा गुन्दैयानो गैला आरोना जानो। मैयानो जोबदों नामा ना। ओमफ्राय दिनै थिनहरनायखाय आङो गुन्दै लांनो हायबाय लावख्रिबारियाव। ओमफ्राय दा नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानै आङो भिडिअ बानायबोबाय आरोना। दा ओमफ्राय माने थांगासिनो आरोना नैबेथिंनो दिनालायाव दसे खामानि दंमोन आंहा। ओमफ्राय थांदोंमोन बेंकआव CSBआव थांदोंमोन आरोना। ओमफ्राय बेंक माबायानो गैया माबा जादों होननाय खोनादों। ओमफ्राय दा फैफिननानै दायो आं डाइरेक्ट गुन्दै लायनो थांसै आरोना। नैथिं सिख्ला दङ माने सिख्ला माने गामिनि सिख्ला आरोना। नै ओरै थांनांगौ आरोना। आं दा गुन्दै लायनो थाङोना इयाव सक मोनसे दङ बे सकावनो गुन्दै लायनो थांनो नामायदों आरो आं दायो। एकदमबारे बैसागु सफैबाय। बैसागु सफैनायखाय गोसोफोरखौ बोरैबा मोन्दों आरोना। माने एकदम खुसि मोन्दों। बैसागुआवथ' माने बिराद इन्टारेस्ट जाखायो नालाय बैसागुआव। बेखायनो बैसागु बोथोर खाथि सफैबाथाय गोसोफोरखौनो बोरैबा मोनो। सोरबा गोसोथोनायजों मोसासिगोन बिदिनो एदावसिगोन। सोरबा बिबाजैफोरखौ एदावसिगोन। खोब मोजां मोनो आरोना बिदिनो बैसागुआव बिबाजै जानायफोरखौ एदावनोबो बिराद मोजां मोनो। ओमफ्राय बेखायनो आंबो एदावगोन सोरबा बिबाजै गामिनि बिबाजै जानायफोरजों एदावनायलाय माथो जानो दसे सम एदावनोसै रंजानोसै बैसागु मोसानोसै। नोंथांमोनहाबो जुदि बैसागुफोरखौ बिदिनो मोजां इन्जय खालामबानो जाबाय। बोसोराव खेबसेल' फैयो नालाय इन्जय खालामबानो जाबाय। बैसागु गासैनिसिमबो हेपि बैसागु बावहरनाय थाखाबाय। रंजाबानो जाबाय आरोना मोजाङैनो। ओमफ्राय नैबेखौ माबा होनो आरोना पानबारि सक होनो बेखौ। ओमफ्राय दा आङो थांगासिनो ससेयाव थाव दिपु दङ। थावबो सोनांगोन गारिया थावआनो गैया। नायनोसै दुकानासो खुलिदों खुलियाखैथाय। गुन्दै दुकानिया खुलिदोंबाथ' लाना थांसै आरोना। ओमफ्राय दिनै बोथोराबो बिराद मोजां गुसुखाय मोजां मोन्दों। ओमफ्राय खिन्थु सान्दुं गैया। केमेरा कुवालिटिफोरासो माबायदि हायदोंथाय आं नायनाय जायाखै। जिखुनुबा डाइरेक्ट अन खालामबाय होबाय आरोना स्टार्ट खालामबोबाय होलांगासिनो नै दा। ओमफ्राय नायलांबाय था भिउफोरखौ बरिया नुयो। ओमफ्राय जेब्ला बेयाव सान्दुं जायो बै सान्दुं जाबा बैथिं हाजो नुयोना बे हाजोखौ बरिया नुयोमोन आरोना। दायोथ' हाजोखौनो नुहुराखै। नैबेयाव दिपु मोनसे दंमोन। दिपुआ बे थैबाय दङ आरोना। माने दिपुआ मोननै जाबायना इयाव बबे मोनसे थाव सोज'नो जायो बेयो गोदोरसिन बेयावनो बांसिन सोयो। आंबो बेयावनो बांसिन सोयो। बेयाव सोनायानो जाया आरोना बांसिनानो। नै ओमफ्राय दा आङो थांगोना नै बिथिं आरोना नै ससेथिं। दाम्पारफोरा मा एसे गोदोरब्रा। आं थांगोना नै बिथिं आरोना। आथिं सिद्दा थाङोबा ना मोनसे बरिया जायगा मोनो। बर' गामि जायगा जि बरिया मोनो आरोना। ओमफ्राय नैबेयाव गुन्दै दुकानानो बन्दसो। फन खालामहरनांगोन र' गुन्दै दुकानिखौ। नैयावनो मोनोमोन आरोना गुन्दै दुकानानो बन्दसो। ओमफ्राय दा फन खालामहरनांगोन र' गुन्दै दुकानिखौ। माने आं दायो गुन्दैखौ लाखांबाय आरोना। दायो एसे थाव सोलांनोसै। गारिया थाव गैलामोन नालाय। ओमफ्राय दा गुन्दैखौ लानायखौ थाव सोलांसै एसे।
खोनालांबाय थाथों नोंसोरो न'आव थांफिनसै आरो ना सोनानै फैफिनबाय आरो ना आङो न'आव थांनोसै दायो न'आव थांनानै दिनै माने लोगोफोरा बुंदोंमोन आरो ना दिनै ओरैनो थानाय जागोन दिनै मा होनो बैसागुनि रिल्स बनायनो होननानै सोरबा सोरबा बुंदों आरो ना ओमफ्राय दा आङो बेयावनो थांसै रिल्स बनायनो दा थांनाय जाबा थांसै आरो ना मा होनो टाइमाबो दायो बारा जायाखै 11टा जाबाय नालाय 12टानि उनाव थांसै आरो ना गय जाना लादों खुगायाव मा होनो गय जानो मोनाबा बोरैबा मोनथारलै गय जादों गय जानानै दा खुदै गारनोनो हेलमेट सिङाव खुदै गारनो नामायदोंमोन ओमफ्राय दायो आङो थाथ'नोसै थाथ'नानै खुदै गारनो लाग्रोनि आं र' दसे ग्लास खेवनानै गारहरबाबो खुदैया मबाइलाव नांगोन बेखायनो लाखिनानै हेलमेटखौ खुलिनानै गारहरनो गोनां जायो आरो ना खुदैखौ अय नायनो थांसै ओमफ्राय दायो नै बहा दाम्पारफोरा डेन्जार गोमो गोमो हायबाय गोदो गोदोखा दाम्पारा मिनिनो ओंखारदों आं गावखौनो गाव गय जाना लाना खुदै गारनायखौ ओमफ्राय नैबे दैमाया माने दायो दाख्लै साननैसोनिफ्राय बे दैमायाव अन्थाइ बोखांनो मोनला होननाय खोनादों आरो ना बेयाव बिराद हाजो ओरै जावोमोन ओमफ्राय नै गामिनि माथिख्लु सिख्लाफोरसो नायहैयोबा नोङो नोंबालाय माथो गोसथोनाय दोङोबा नोंहा माथो नोंहा गोसथोनाय दोङो सासे माथो दोङोबा नोङो आंनि जिउ नोङो आंनि जिउआला जिउ दा बे गथ'फोरनि बुंनाय खोथाफोरखौ बाराद्राय माबा लानाङा बियो जास्ट जकिं एन्टारटेनमेन्ट बेफोरखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबैसो लानांगौ मा होनो दाथ' गथ' बैसो बिसोरो जेबो गोसथोनाय माने जेबो मिथिया माने इन्जय सब इन्जयनि थाखाय जायो आरोना बेफोर इन्जय दायो ओमफ्राय आं न'आव थांगासिनो जोंनि थांग्रा लामाया नै बिथिं आरोना ओमफ्राय दा आं थांगासिनो न'आव ओमफ्राय नै बियो गिर्जा गोदो दा आरो नै बेयाव नै बिथिं ओमफ्राय नैथिं दुखान दङ लामाया नै अखा हाबाथाय जि हामा जायो माब्ला पाक्का जागोनसो मोनबाय बे लामाखौ सोरबा थिखादारफोरा थाब थाबनो माबाबानो जायसैलै नङाबा आंनो थिखादार जानांसिगोनदां हायसै आरो थिखादार जायोबाथ' अन्धुगा जाफ्लांगोन बे दाबायदियाव आङो सिख्लाफोर बिराद नायगोन दे आंखौ थिखादार जानांगौबा दाबायदियाव दायो आङोलाय जोंनिथिंनि लामाया माने बिराद हामा आरोना मा होनना बुंनो हामाबो नंद्रायाखै सामवायनायलाय माने डाम्पार खारबाय थानाय जायोना बे लामाया डाम्पार खारनायनि थाखाय हामा जायो आरोना